हेलौ लोगोफोर बोरै दं? दिनै भिडिअ खालामनो होननानै फैलायबाय आरो आङो भिडिअ खालामनो टाइमबो मोजां सोलाबा नालाय ट्रेनिंआव थांगासिनो दासान्दि। दिनै इन्टारभिउ जानो गोनांमोन, दिनै इन्टारभिउआबो जादियासै, गाबोनसो जागोन होननानै फासयलायबाय सानसे। ओमफ्राय माखासेया दंजोबो आरो डिउटियावनो, बिसिना जाजोबखानाय नालाय। ओमफ्राय आङो दाख्लैबावसो फैदों नालाय, ओमफ्राय आंना इन्टारभिउ दंबावो, दा आं ट्रेनिं लागासिनो। ओमफ्राय ट्रेनिंआ दिनै दाख्लैनो कमप्लिट जादोंमोन, ओमफ्राय दिनै जानो गोनांमोन ट्रेनिंआ माबाया आरोना इन्टारभिउ। ओमफ्राय इन्टारभिउआ दिनै जादियासै, ओमफ्राय आं फैग्रोबाय आरो माखासेया डिउटियाव दंजोबो। ओमफ्राय दा ओंखायनो हारसिं मा खालामगोन मा मागोन मोननानै नै ओंखाम संलाबायबाय, माने ओंखाम संलाबायनायफोरखौनो एसे नायलाबायबाय थादों आरोना लोगोफोर। आं बेफोरजों टाइम पास खालामना थानोसै, हारसिंलाय माथो खालामदों, नङा होमबा? दा ओंखाम संगासिनो, ओमफ्राय नै इथिंजाय नैयाव पियास बानलु हाबाय, नैयाव आलु हाबाय, ओमफ्राय नैयाव थिंख्लां आसार आरो थिंख्लां आसार सोमबाय। ओमफ्राय आलु ओंख्रियावनो होगोन आरो बेलाहि गैया, माने मैगङा जोबना दंजोबो। दा इसोर फैबासो लायनोसै, फैनानै जाफै। इसोरो दा डिउटिनिफ्राय फैबाथाय 8टा, दा बेसे 6टासो जाबाय खोमा टाइमा। ओमफ्राय दा दसे थाना मोनफैसिगोन आरो इसोरबो। ओरैनो थास्लायस्लाय भिडिअफोरखौनो खालामनो होननानै खालामबाय आरो आङो हारसिंखाय। आलुखौ रुइहोग्रोनोसै आरो ना लोगोफोर, माने दा गोखै होबाथाय आलुआ रुइनाय नङा मोजां। ओंखायनो आलुखौ मोजां रुइहोग्रोनानैसो उनाव थिंख्लां दै सोमना दोननायखौ होनोसै आरो।